रायजो सोरखारनि बिथोन बायदियै पलासगुरि भिसिडिसिआवबो दिनैनिफ्राय जागायजेनबाय हारिमुआरि जांख्रिथायमा हाबाफारिया। नंगौ, क'क्राझार जिल्ला फटबटजरा महकुमानि पलासगुरि भिसिडिसिआवबो रायजोनि गासैबो खना खनला गामिफोरनि लाइमोनफोरखौ हारिमुआरि बिथिङाव जौगाहोनांगौखौ नोजोर बोनानै दिनै 23 नबेम्बर सानखालि पलासगुरि एमइ स्कुलाव सानसेनि हाबाफारिजों खुंनाय जायो। गासैबो गामि पन्चायत वार्ड भिसिडिसि एससि जायगाफोराव आसाम हारिमुआरि जांख्रिथायमा बादायलायनाया रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलजों लोगोसे देबिटला जौगाखां खोन्दोनि सिङाव थानाय पलासगुरि भिसिडिसिनि बानजायनायावबो दिनैनिफ्राय जागायजेनो। दुखुनांथाव बाथ्राया बिसोरदि बर' रावनि गुदि जारिमिनारि रोजाबनाय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि रोजाबनाय मेथाइया रायजो सोरखारनि हाबाफारियाव हाबफानो मोनैया बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बुंनांगौआ बेनो, गिबियाव आङो नोंथांमोननि होनायजों नायगिरि बयखौबो बरायनाय जायो। जोङो बे दिनै जोबथा जोङो ग्रुप 1 जाज हिसाबैहाय जों बिबान मोनदोंमोन। जोङो गासै गिदिंनानै दिनैहाय पलासगुरि भिसिडिसिआव लास्ट जोबथा आरोखि। आं बेखौनो फिल खालामदों, माने बे जिनिसा सरकारनिफ्राय जेनाखि इनिसियेटिभ लानाय हाबाफारि लानाय बे जिनिसा जोबोद मोजांमोन। माने गोमानो थांनाय माखासे ट्रेडिसनेल हारिमु जिनिसखौहाय माने जाखांहोफिननाय, जेरै डाक्टर भुपेन्द्र हाज'रिकानि गान, ज्योति संगीत, राभा संगीत बेबायदि आरोखि। खिन्थु मोनसे बुहुला बेनो थाहैबाय, माने सरकारनिफ्राय डाइरेक्ट इन्सट्राक्सन फैनाय बे जिनिसखौ माने स्कुलावहाय माने अफिसारफ्रा बेनि लिस्टखौ बिफिननाय जादों आरोखि। दा गथ'फ्रा आरो फोरोंगिरिफ्रा बेखौ मिथिया जे मा खालामनो नागिरदों, बेवहाय मा जानो नागिरदों, बेखौ जेबो मिथिया आरोखि। जों गोबां भिसिडिसिआव थांनानै नुयो, माने पार्टिसिपेन्टखौ जों हिउज नुयो, गोबां नुयो। नाथाय बे फिल्डआव जुदि थांथारो अब्ला माने पार्टिसिपेन्टखौनो बेयाव मोननो थाङा आरोखि। माने जाजफ्रा माने खस्थ' खालाम बेखौहाय माने जाजफ्रा दिहुननांगौ नानै माने रिपर्टखौ हरनांगौ जानानै फैयो आरोखि। आरो मोनसे साननांगौ बाथ्राया बेनो, माने जोंनि आं बर' हिसाबै बर'खौ बुंनो नागिरदों, माने बे गिदिंनानै नायनानै आं मोनबाय, आं फिल खालामबाय, माने जोंनि बर'नि जेनाखि ट्रेडिसनेल जेनाखि हारिमु बियो गोमानो थांगासिनो दं आरोखि। दा बे हिसाबै नायोब्ला जों नुयो, माने जोंनि बर'नि थाखाय जे डाक्टर भुपेन्द्र हाज'रिकाजोंनो समबार समरि खनबोनाय जे जोंनि बर'नि गेजेराव बयनिख्रुइबो सिगांसिन जे मेथाइ खनबोजेननाय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि जेनाखि देंखो, बे देंखोआ गोलैयैया जोंनि बर'फोरनि थाखाय जोबोद दुखु गोनां जादों। माने दिनै जों बर'फ्रा माखौ खननो, जोङो बिभिन्न जायगायाव गिदिंनानै नुदों, जेरावहाय नों एसामिस रावखौनो रोङा, बांला रावखौनो रोङा, जायफोरनाखि गथ'फ्रा नों इंराजि मिडियाम फरायनाय बिसोर इंराजि आरो हिन्दी रोङो, जेरावहाय नों इंराजि आरो हिन्दी गानानै एक्सेप्ट जाया। बे मोनसे दुखुजनक आरोखि। बियो हयथ' जोंनि दैदेनगिरिफोरनि खामानि थाहैबाय, जोंनि दैदेनगिरिफ्रा बे जिनिसखौहाय रायलायनानैहाय बे जिनिसखौ माने सोसननानै होनांगौमोन आरोखि। जों दा जाज हिसाबैहाय बे जिनिसखौ बुंनो नागिरो आरोखि। बेयावबोथ' लिस्टआव नुनाय मथेबा गोबां दङमोन बादायारिफ्रा, खिन्थु जा थाङै जा जोबथाना जा नुबाय, 3-4सोल' दं आरोखि जों मोननायावहाय। दा जों सानदोंमोन बेयाव जोबथा हिसाबैहाय जोङो हिउज बादायारि मोनोब्ला जों जोबोद इन्टारेस्ट मोनगौमोन आरोखि। बादायारिफ्राबो आरो जाज बिथांमोनाबो जोबोद इन्टारेस्ट मोनगौमोन आरोखि। बे हिसाबै बुंनांगौ आंना बेल'नोमोन, माने नीलेश्वर देंखोआ बेयाव हाबफायैयानो, बेवहाय सोसन जाफायैयानो बेनो सबसे दुखु गोनां बाथ्रा आरोखि। बेनो हयथ' बे जुदि दङमोनब्ला, हाबफानायमोनब्ला, हयथ' जोंनि फल'जानायनिफ्राय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मआ जोनोम मोननाय हिसाबैहाय हयथ' बिनि देंखोखौबो बेहाय खनग्रा ओंखारगौमोन आरोखि। दा जों बुंनांगौआ माने दा आसाम संगित संग्राम आसाम गभर्नमेन्टनि बिथोन बादि जोङो ब्लक लेभेल आरो भिसिडिसि पलासगुरि भिसिडिसि लेभेलाव जों बे माबाखौ फालिदों। दा बे फालिनायाव बयबो सात्र साथ्रिफ्रा लोब-लोबैनो बाहागो लादों। बे जोंनि आसाम गभर्नमेन्टनि जे डिमापुर ब्लकनि बे सिस्टेमै जोंनि पलासगुरि भिसिडिसिआबो बे खामानिखौ मावनायाव साक्सेसफुल जाबाय होननानै आं सानो आरो। प्रग्राम मावनायाव जोबोद गोजोननाय मोन्दों।